औ नंगौ दिनै नैबे खासियाबारि बिसिडिसिनि सिङाव थानाय फेरसाबारि होननाय गामियावहाय जोंनि इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै जोंनि प्रमद बर' सारनि आदर्श नीतिफोरखौ मोजां मोननानै गासै मोनथाम गामिनि गासै 40+ फेमिलिफ्रा माने जोंनि इउपिपिएलआव जइन जाफैदों। जोङो जमदर ब्लकनि जानानै बा प्राइमारिनि जानानै बिथांमोनखौ बरायना लाबाय। माने गोसो जानानै गावसोरनो जोंखौ हांख्रायहरनाय हिसाबै जों फैबाय आरो बिथांमोना माने जोंनि इउपिपिएलनि जे नीति आदर्श बेखौ मोजां मोननानै बिथांमोना दिनै माने आर'नाइ फालि गानबाय आरो माने दिनैनिफ्राय बिथांमोना माने जोंजों सापर्ट होबाय आरो 100% देरहाखानाय नोंथांमोना दिनै नुगासिनो दङ। दिने जोंनि इउपिपिएल दोलोआवहाय जयनिं जागासिनो दं। बिपिएफआ खालि बे ससियेल मिडियायाव ओरैनो मोनसे खोथा इंराजियाव दङ एमटि हेसेल साउन्ड मास होननाय मोनसे खोथा। बिथांमोना खालि ससियेल मिडियायावल' माने बिराद माने भाइरेल खालामो, खिन्थु आसलते ग्रासरुट लेभेलाव बा ग्राउन्ड लेभेलावहाय माने बिथांमोना जिर' जानो थांगासिनो दं आरो जमदर हिसाबै दिनैनि थारिखआवहाय जोंनि जिखुनु जाय केन्डिडेट फैगोन जोंनि प्रमद बर' सारा माने जायखौ माने केन्डिडेट हिसाबै डिक्लेयार खालामगोन बिथाङानो 100% देरहाखानानै दङ आरो डाटा हिसाबै मथा मथि 20,000+ बेबायदियावहाय जोङो देरहानानै दङ आरो दिनैनि थारिखआव। आरो हयथ' माने नैबे 1 मासनि गेजेराव आरोबाव माने लोब गुबुन दोलोनिफ्राय फैनानै आरोबाव जयनिं जाबावनो हागौ। दा बेखौ समावसो फोरमायसिगोन। दिनैनि थारिखआवहाय 20,000+ माने जोंनि इउपिपिएलनि सापर्टारा माला इलेक्सना फैयो बेखौ नेगासिनो दं आरो जोंनि बिजाथिखौ देरहाहोनो थाखाय रेडि जानानै दं। आंनि खावलायनायाथ' बेनो, थारमाने जेननाय दोलोजों थानानै लाब गैया। माने सरकारजों थानानै जोंनि साधारन रायजो राजाफ्रा सरकारनि माखासे सुजुग सुबिदाफोर बेखौ माने आदाय खालामनो नाजानांगौ। बिरोधि दलाव थायोब्ला माने सरकारनि सुजुग सुबिदानिफ्राय बन्सित जायो। दा बेनिखायनो आंनि खावलायनाया बेनो, जायफोर रायजो राजाफ्रा माने बिपिएफनि मिसलिडआवहाय माने गोजावनानै दं बा आन्दायनानै दं, दा बिथांमोनाबो जाहाथे माने सान्थिनि खाथिरथायावहाय बयबो लोब आगान होफैयो बा जोंनि प्रमद बर'नि आखाइखौ मजबुत खालामफैयो। आं बिनि थाखाय बिथांमोनखौ दिनैनि थारिखआवहाय खावलायहरो आरो